रौतायाव आयेन बेरेखा फार्मासि जब्द खालामदों। रौतायाव आयेन बेरेखा फार्मासिखौ सिल खालामनाय जादों। रौता बागाननि बुलु सकआव मा मेडिकेल मुंनि फार्मासिखौ सिल खालामनाय जादों। बिगोमा बिलाल हकआ 2020 मायथाइनिफ्रायनो लाइसेन्स गैयाजासे फार्मासिखौ सालायगासिनो दङमोन। जोबनायाव ड्राग्स इन्सपेक्टर संगीता नाथ मजार भयाना हाबाफारिखौ सामलायो आरो फार्मासिखौ सिल खालामो। फार्मासिखौ सेक्सन 18 ड्राग्स एन्ड कस्मेटिक एक्टनि सिङाव सिल खालामनाय जायो। जिल्लानि लोगो कमिसनार अभिजित राजख'वानि नुजाथिनायाव ड्राग्स इन्सपेक्टर संगीता नाथ मजार भयाना गलाखौ सिल खालामो। बेखौ नोजोर होनो गोनांदि जिल्लायाव गोबां फार्मासि लाइसेन्सफोरखौ सांग्रां बेंखनफोराव सन्देह खालामनानै दोननाय जादों। थांनाय 4 बोसोरनिफ्राय लाइसेन्स गैयाजासे सोलिबाय थानाय फार्मासिफोरखौ मानो एसे गोबाव समनिफ्राय जब्द खालामनाय जायाखै होननानै सोंथि दैखांदों। माजबाटनिफ्राय जतिन नाथनि रिपर्ट, NBT लाइभ।